खुलुमबाय दिनै बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबाव दङ रायजोआव 1 लाख साख्रि होनायनि थाखाय मोननै कमिटि दासिगोन मुसलपुर ब्लक लाइमोन इउपिपिएलआ मावफारिया बादा खुंदों 24 नभेम्बर खालि बङाइगाव आसाम सोरखारनि केबिनेट मेल जरहाटआव नागालेण्डनि गिबि मन्थ्रिजों जुथुमदों हिमन्त बिश्व शर्माया प्रहलाद बैस'नि नखरनो काथिराम बर'आ 1 लाख रां गथायबाय बिजनियाव बिपिएफ दोलोनि मावबादा सिबिआइनिख्रुइ गोजौसिनाव सोरबा दंबावोब्ला आंनि सायाव नायबिजिरनो हागोन हाग्रामा दानिया आबुं रादाब गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया विधानसभा बिसायख'थिनि सिगाङाव रायजोनि लाइमोनफोरनो खोथा होनाय बादियै 1 लाख साख्रि होनायनि थाखाय रायजो सोरखारा मोननै कमिटि दासिगोन रायजोआव 1 लाख लाइमोनफोरखौ थिसनथाइ होनायनि थाखाय मोननै कमिटि दानो थाखाय गिबि मन्थ्रिया बिथोन होबाय मिथिनो हानाय बायदिब्ला थिखानाय समनि गेजेराव 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसनथाइनि थांखियै शनिबार खालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव आसाम सोरखारनि नखर बिफाननि मोनसे जर'खा मेल जुथुमनाय जायो नखर बिफाननि बे जर'खा मेलाव 3थि थाखो आरो 4थि थाखोआव थिसनथाइ होनायनि थाखाय आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारिनि दैदेननायाव मोननै आलादा आलादा कमिटि दानो बिथांखि लानाय जायो मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया बाहागो लानाय बे मेलाव चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा गिबि मन्थ्रिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि समीर कुमार सिन्हा एपीएससीनि मासिगिरि राजीव कुमार बरा आरो गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन रिपर्टनि बायदिब्ला मैयानि बे सावराय जथुमाव एपीएससीनि सिङाव गुबुन गुबुन इन्जिनियारिं सिबिथायनि थाखाय मोनसे सायख' आनजाद खुंनायनि बागैबो थांखि लायो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय मुसलपुर ब्लक लाइमोन इउपिपिएलआ दिनै दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरखौ लाना मोनसे फावफारिया बादा एबा वर्कशप खुंदों मुसलपुर हेन्डलुम टेक्स लाइननि नब्लाङाव खुंदों बे मावफारिया बादाखौ बे मावफारिया बादायाव मुसलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएल मुसलपुर ब्लक लाइमोन इउपिपिएल आरो मुसलपुर ब्लकनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिनि लाइमोन इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लादों मिथिनो हानाय बायदिब्ला मुसलपुर ब्लक लाइमोन इउपिपिएल खुंनाय दिनैनि मावफारिया बादायाव गाहाय आलासि महरै बाहागो फैदों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि समनाथ नार्जारिया बबेखानि मुसलपुर ब्लक लाइमोन इउपिपिएलआ बानजायनाय दिनैनि मावफारिया बादायाव आथिखालनि थासारि आरो इयुनाव दोलोखौ गोख्रों खालामनायनि बागै गुवारै सावरायनायजों लोगोसे मिरुनिफ्राय नुजाथिनाय दैदेनगिरिफ्रा ब्लक आरो प्राइमारिनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ बुजायनानै सुबुरुन होलाङो होनना मिथिनो हादों फैगौ 24 नभेम्बर खालि बङाइगावआव खुंगोन आसाम सोरखारनि केबिनेट मेल सिगाङावनो फोसावखानाय बादियै 24 नभेम्बर खालि बङाइगावआव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारनि केबिनेट मेल खुंगोन बेनि थाखाय गासैबो लाहार फाहार खालामजोबखाबाय ओरैहाय बङाइगावआव आसाम सोरखारनि केबिनेट मेल खुंगोनखौ लोब्बा लानानै बङाइगाव जिल्ला खुंथाया गुबुन गुबुन सोरखारि मावख'फोर पार्क आरो देहा फाहामसालिफोरखौ फोसाबना साजायदों होननानै मिथिनो हादों बबेखानि केबिनेट मेलनि सिगां 23 नभेम्बर खालि मोनथाम गाहाय हाबाफारि लादों होननानै फोसावदों बङाइगावनि एमएलए भबनि भूषण चौधुरीया हाबाफारि बायदियै 23 नभेम्बर खालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बङाइगाव सहराव गायसंनाय टावार क्लक पाब्लिक एक्वेरियाम आरो दलाइगावआव बानायनाय वाकिं जोनखौ बेखेवफैगोन 24 नभेम्बर खालि केबिनेट मेलनि उनाव बङाइगाव सदराव गुबुन मोनथाम अन्थाइ खुन्थिया गायसंगोन होननानैबो एमएलए भबनि भूषण चौधुरीया मिथिहोदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै नागालेण्डनि गिबि मन्थ्रि नेपिय' रिय'खौ लोगो हमदों आसामाव दावबायफैनाय नागालेण्डनि गिबि मन्थ्रि नेपिय' रिय'जों दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जरहाटआव लोगो हमना सावरायदों मिथिनो हानाय बायदिब्ला दरनै रायजोनि गिबि मन्थ्रिया दिनै जरहाटनि अबर्थ भवनाव लोगो हमनानै सिमनायारि जेंना जेंगोना सुस्रांनायजों लोगोसे दरनै रायजोनि सोमोन्दो आरो गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायनाय जायो नाथाय आसामनि गिबि मन्थ्रिया नागालेण्डनि गिबि मन्थ्रिखौ दिनै लोगो हमनाय हाबाफारिया आसामनि गिबि मन्थ्रिनि सोरखारि हाबाफारियाव गैयामोन होननानै मिथिनो हादों मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय जुलाइ दाननि जोबथा सानखालि आसाम आरो नागालेण्ड दरनैबो रायजोनि चिफ सेक्रेटारिया मोनसे गोरोबथायाव सागान होलायनाय सिमनायारि ओनसोल देशलाइन भेलि फरेस्ट आरो सुरंग भेलिनिफ्राय दरनैबो रायजोनि रैखाथि बिफान थिसननायखौ बोखांनानै लाफिनदोंमोन सिमनायारि ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर होनानै दरनैबो रायजोआ बे गोरोबथाखौ खालामदोंमोन
बाक्सा जिल्लानि निस्लामारि गामियाव हाग्रानि मैदेरजों गाथारजानाय प्रहलाद बैस'नि नखरनो बिटिआर सोरखारनि बिथिंनिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ गथायबाय। बिटिसिनि बुंथिगिरि आरो बागानपारा बियाबनि एमसिएलए काथिराम बर'आ दिनै प्रहलाद बैस'नि बिसि सरासति बैस'नि आखायाव 1 लाख रांनि चेक गथायबाय। काथिराम बर'आ दिनै हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय प्रहलाद बैस'नि नखराव थांनानै प्रहलाद बैस'नि नखरनि थांना थानायनि राहानि थाखाय बिटिसि सोरखारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होयो। मख'नो गोनांदि थांनाय 18 नबेम्बर खालि बागानपारा बियाबनि बेन्दोंआव थानाय निस्लामारि गामियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि गाग्लोबनायाव प्रहलाद बैस' मुंनि सासे सुबुङा जिउ गोमादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोन दि बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना साखाथि गामिनि रायजोफोरा बांसिन समावनो हाग्रानि मैदेरजों न' बां सिफायजानाय, माइ आबाद, गय बिफां, मैगं आबाद बायदिखौ खहा खालामजानायनि अनगायैबो गोबां समाव मानसि आरो हाग्रानि मैदेरजों दावहा नांबोनो गोनां जादों। लोगोसेनो सिमा साखाथियाव संसार जानाय सुबुंफोरा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाया गावबा गावनि आगोमा जिउखौ खोमानो गोनां जाबोदों। चिरां जिल्लानि बिजनियाव बिजनी जिल्ला बिपिएफ दोलोनि बानजायनायाव मिरु बिपिएफनि मेहेरगोनां सानसेनि हाबाफारिजों लोगोसे मावबादा जानानै थाङो। बिपिएफ दोलोनि आफादगिरि एबा बारग' बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया दैदेननाय बे मावबादायाव काजलगाव समस्तिनि एमसिएलए पानिराम ब्रह्मआ बाहागो लानानै बुंदों दि आथिखालाव बिपिएफ दोलोआ बिटिएडिनि थाखानाय गंसेबो गामिखौ दानख'नो होनाय नङा। बिपिएफ दोलोआ अराय हेंथा होगोन। बे खाबुआवनो हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव बुंदों दि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा गावसोरनि गोरोन्थिखौ नुवाखै, नाथाय आंखौसो जाख्ल'दों होनै गोबां समनिफ्रायनो राजनितिक खालामगासिनो। गोहोआव थानाय सोरखारा गावनि मावनांगौ खामानिखौ मावनो हायाखै, नाथाय गुबुनखौसो दाय होबाय थादों। बेनिखायनो जुदि बिपिएफ दोलोआ जाख्ल'लांजोबदोंब्ला सिबिआइल' नङा, बिनिख्रुइ देरसिन आरोबाव नायबिजिरग्रा फसंथान दंब्ला बेखौबो बिबान गथायनो हागोन। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा सोरखारि फान्डखौ साप्लाय होनायावसो बांसिन बाहायनायखौ नुनो मोन्दों। बे मावबादायाव बाहागो लानानै बारग' बिटिसि लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया बुंदों दि थांनाय 15 बोसोराव बिपिएफ दोलोनि समाव एन्टि इनकाम्बेन्सि फैदोंमोन, बेनिख्रुइ बांसिन 10 दानाव इउपिपिएल दोलोनि सायाव एन्टि इनकाम्बेन्सि फैदों। बिपिएफ दोलोआ दासिमबो लोरबां जायाखै आरो माब्लाबाबो लोरबां जानाय नङा। बेनिखायनो दानिफ्रायनो बयबो बिपिएफ दोलोनि मावथिफोरा फैबाय थानाय समनि थाखाय जानजि खाफ्रानांगौ होननानै बुंदों। बे खाबुआवनो माइनरिटि सेलनि आफादगिरि सुल्ताना आलमआ बुंदों दि प्रमद बर'आ सासे थगायसुला सुबुं, मानोना बियो बिटिसिनि खुंथाय गोहोखौ बांहोनो नागारनानै मोन 16 बिफानखौ जिल्ला बेंगिरिनो गथायनानै बिटिसिनि खुंथाय गोहोखौ खमायनानैसो लाबाय। अब्लाबो नाथाय बिटिसिनि रायजो राजाखौ जेबो खहा जायाखै एबा खहा जानाय नङा होननानै बुंबोबाय थानानै थगायगासिनो दं। बिपिएफ लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि शरद दासआ गावनि बिबुंथियाव बुंदों दि इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिया बिटिसिखौ दिसपुराव बन्दक होनाय बायदिसो मोनदाङो। बे मावबादायाव सालाकाथि समस्तिनि एमसिएलए आरो आथिखालाव बिटिसि लेजिस्लेचर बेरेखा दोलोनि दैदेनगिरि देरहासात बसुमतारी, बारग' एमएलए कमल सिंह नार्जारी, कमल कुमार ब्रह्म, रमिय कुमार ब्रह्म मोनाबो बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।